बयनिसिमबो फिन खेबसे गुड मर्निं टु अल चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। थ' जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअखौहाय। आरो भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय। बे साननैसोआवहाय खालि जोंहा नैबे ट्रेन्डिं टपिक, बे ट्रेन्डिं टपिकनि सायावहाय भिडिअसफोरा जोंनियाव फैगासिनो आरो बेबायदिनो गोसारगासिनोखा। जोङो सोलिबाय थाखानाय, जोङो बयबो मिथिखानाय। बेबायदिनो मोनसे समावहाय जोंनि गेजेराव गोबां बेबायदि मोनसे हुलुस्थुर मोनसे सम बा बेबायदि मोनसे दिनफोरा जोंनि गेजेरावहाय बारलांबाय। जोङो जेरावनाखि बेबायदि ना, थ' जोङो भेक्सिन लानोबो बेबायदि जोङो लाइनफोर हमनो गोनां जादों आरो बेबायदिनो जोङो भेक्सिनफोरखौबो मोनलायलायनो हायाखैमोन आरोना। जेरावनाखि जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे गिदिर कर'ना महामारिया बेबायदि फैनानै जोंखौहाय भेक्सिन लाहोनानै बेबायदि लोमजागु होलायदोंमोन आरोना। थ' उफाय गैया, लोमजायै मानसिखौबो लोमजाहोदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै जोंनि गेजेराव आरोबाव मोनसे बेबायदि हुलुस्थुथुर जाफैबावदों दिनैहाय। बियो जाहैबाय जोंनि बेबायदि आर्थिकखौ लानानै जाहैसिगोन दा। जोंखौ आर्थिकआव दुरबल खालामलांसिगोन नामा? सोरबाफोरना खायफाफोरना बेबायदि दिनै बा बेबायदि रांफोर बेबायदि गैयामोनब्लाबो दिनै बुथुम ना बेबायदि दिनैहाय जमा होदोंमोन बा बेबायदि इनभेस्ट खालामदोंमोन। दिनै इनभेस्ट खालामनायनि उनावहाय फार्स्ट समावहाय दिनै गोबांफोरखौ मोनहोबाय, माखासे मानिफोरखौ बेबायदि मोनहोनानै दिनै बिसोरबो बुंबाय जोंनो मोनबाय थादों नै ना, थ' दोननो हागोन दे, मोजां, आंनावबो प्रफिट जागासिनो दङ। बेखौ नुनाय लोगो लोगो दिनै गुबुन सासेयाबो दोनबाय आरो बेबायदिनो आरोबाव बिनि थ्रुयै गुबुन सासेया दोनबाय, आरोबाव दिनै बिनि थ्रुयै आरो सोरबा सासेया दोनबाय, बिनि न'निया दोनबाय आरो गुबुनाबो दोनबाय, बेबायदिनो सोरबा लोगोआबो दोनबाय, सोरबा आलासियाबो दोनबाय। थ' दिनैहाय बेबायदिनो फैयै फैयै गोबां गोसारबाय आरो बेबायदिनो गोसारनायनि उनावहाय दिनैहाय गावसोरनि टारगेटआ कमप्लिट जानाय लोगो लोगो बिसोरो बेबायदि स्केमखौ दिनै खालामदोंमोन। आरो स्केम खालामनायनि उनावहाय दिनै जोङो नैबे समाव जोङो जेसेबांनो बेबायदि दिनफोराहाय बारलांगासिनो दङ, जोङो बे दिनफोरा बारलांनायजों लोगोसे जोङो दिनै तदन्द बेबायदि जानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेबायदि तदन्द जानायनि गेजेरजोंहाय दिनै गोबांफोरा बेबायदि मिडियानि मोखाङावहाय सोराङाव बेबायदि नुजाफैदों आरो बेबायदिनो माखासेफोरा बेबायदि गायब जानानै दङ, गोमानानै, आरो दिनैसिम बेबायदि मिडियायावहाय बिसोरो ओंखारनानै बेबायदि बाथ्राफोरबो बुङाखै आरो बिसोरो बेबायदि थाखोमानानै दं जानांगौ निस्सय। आरो तदन्दआ बियो सोलिगोन। दिनै तदन्दआ सोलिनायनि उनावहाय जोङो मिथिनो मोनगोन निस्सय सानबैसे ना, थ' बेसेबां गोबाव जोङो हाबसोनानै थानो। जेब्ला जोंनि रांफोराहाय जोबगोन, थ' रांफोरा जोबोब्ला निस्सय जोङो सानसेब्लाबो जोङो ओंखारखानांगोन आरो अराय समनि थाखाय जोङो सानफ्रोमबो थाखोमानानै थानोथ' हाखानाय नङा ना। थ' आरो हाखायाबो। जेब्ला जोङो माने बिदेशाव थाहैब्लाबो, जोङो फरेन कान्ट्रियाव थाहैब्लाबो, थ' जोंनाव जुदि फैसाया जोबोब्ला ना, थ' जोङो ओंखारनांगोन। थ' निस्सय जोङो नुनो मोनगासिनो। आरो जोंनि बे आसाम, अल आसामावहायनो थ' दिनै गोबां बेबायदि गोजावदों। थ' बेवहाय खालि जोंनि बर'फोरल' बेबायदि नङा, गोबांथार अन्य बेबायदि आलादा जाथिफोरबो बेवहाय गोबांफोरा बेबायदि फ्रायानो जोङो दिनै गोजावनायखौ नुनो मोनदों। खारन दिनै बियो गोबां बेबायदि जायगासिम गोसारखानाय एप्सफोरमोन। थ' बिनि थाखायनो दिनैहाय बेयाव गोबां बेक्तिफोरा दिनै थागोन आरो बिनि गेजेरावनो जोंहा माखासे पन्जि स्किम बेबायदिबो जोंनियाव सोलिदोंमोन। आरो जेरैबायदि आंनो 2 लाख होयोब्ला ना, 1 लाख होयोब्ला
आङो बेवहाय डाबल होगोन बा बेबायदि इन्टारेस्ट होगोन होननानै दिनै आङो बेखौ ट्रेडिंआव लागायगोन, बेनि उनावहाय आङो इन्टारेस्ट होगोन होननानै बेबायदि माने पन्जि स्किमफोराहाय सोलिबाय थादोंमोन आरोना। नाथाय दिनै तदन्त फैनाय लोगो लोगो बेबायदि गोबांफोरा दिनै मोनफिनैयाव बेबायदि FIRफोरबो होदों जानांगौ, आरो बेबायदिनो जोङो नुनो मोनखादों जि मसलफोराव जानाय जाथाय, जोङो बेखौबो नुनो मोनदों। जोङो बयबो मिथिखानाय, आङो बांद्राय बुंबाय थानो सानाखै आरो बेबायदि आङो नामफोरबो लानो सानाखै आरोना। नामफोराबो ओंखारखानाय, जोङो बयबो मिथिखागौ। आरो बेबायदिनो गावसोरनो जाय बेक्तिफोरा बेबायदि दोनदोंमोन, दोननाय बेक्तिफ्रानो बेवहाय बेबायदि जोङो बुंनायखौ नुनो मोनदों गावसोरनि बेबायदि खुगाजों। जोङो बयबो मिथिखानाय सोर सोर बेसेबां दोनदोंमोन आरो बेसेबां इनभेस्ट खालामदोंमोन, बेसेबां जमा होदोंमोन ना। जोङो बयबो मिथिखागौ। थारैनो दा जोङो खोनानो मोननाय बायदिब्ला बेबायदि खारखोमानानै दं जानांगौ, आरो माब्ला ओंखारगोन बा माब्ला ओंखारबोगोन। तदन्त जागोन ना। तदन्तनि उनावहाय जोङो मिथिनो मोनगोन। आरो बिनि उनाव बेबायदिनो ना, दिनै गोबांफोरा खारखोमानानै थाबाय, आरो जोङो बे जमा होनाय फैसाफोरखौहाय जोङो थारैनो जोङो मोनफिननो हागोन ना? जायफ्रा बेबायदि गोबां इनभेस्ट खालामदोंमोन, आरो गोबांथार थाबावनो हागौ। दिनै खायफाया बेबायदि मिडियानि सिगाङावहाय दिनै बुङाखैबो जानो हागौ ना, बा शेयार खालामाखैबो जानो हागौ। निस्सय बेबायदि आरो गोबां एमाउन्ट थाबावगोन, फिसा फिसा एमाउन्टफोराथ' दिनै थाबावगोन। दिनैहाय खोनानो मोनबावदोंसो नैबे जिथुनाखि ना गभर्नमेन्ट जब, बेबायदि गभर्नमेन्ट जब मावनायफोराबो माने बेवहाय बेबायदि इनभेस्ट खालामदों, जेरावनाखि पुलिस ना। बेबायदि बिबानाव थानाय, दिनै जोङो बेवहाय OC बेबायदि जोङो निलम्बन जानायखौ जोङो खोनानो मोनदों, बा जोङो मिथिनो मोनदों मिडियानि थ्रुयैहाय। निस्सय बिदिब्ला गिदिर गोलावफोरानो जुदि दिनै थाखा गोनां धनि बेक्तियानो जुदि दिनैहाय इनभेस्ट खालामदोंमोनब्ला, दिनै आरो बेवहाय फिसा फिसौआ मानो इनभेस्ट खालामा? दिनै फिसा फिसौआ दिनै दोनखागोन। दिनै धनियानो जुदि अभाब जादोंबा, आरो दुखियाथ' आरो मानो अभाब जायाना। दिनै मिडिल लेभेलनि मानसिफोराथ' आरो दोनखागोन। जेबो बेबायदि जब गैया, खामानि गैया, जेबो गैया ना। दिनै बबेनिफ्रायब्लाबो दिनै माबा मोनसे खालामनानैब्लाबो दिनै बुथुमनानै बेवहाय 10,000 बा 20,000, 30,000, 50,000 बुथुमनानैब्लाबो बेबायदि फैसाफोरखौहाय बेवहाय इनभेस्ट खालामदोंमोन आरोना। थिग बेबायदिनो माथो बुंबावनो आरो बिनि सायावहाय। जोंनि बर'फोरनि गेजेरावल' नङा, अन्य आलादा बेबायदि जाथिफोराबो बेवहाय दिनैहाय बेबायदि गोदोदों। मा खालामबावनो, जोङो दिनै नुनो मोनगोन जेब्लासिम ना तदन्तआहाय बेयाव जाबाय थागोन। तदन्त जानायनि उनावहाय जोङो साबैसे दिनै बेयाव बेबायदि ग्रेप्टार जागोन, आरो जोङो नुनो मोनगोन समजों लोगोसे। आरो बेबायदि जोङो खहा जानाय बेबायदि रांफोरखौ दिनै जों मोनफिनगोन ना मोनफिना, जोङो बेखौहाय समा खिन्थालांबाय थागोन आरोना। बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, आरो रावनिबो मुं लानो बेबायदि सानाखै। जोङो बयबो नुखानाय आरो मिथिखानाय आरोना। बेनि थाखायनो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला। दिनैनि भिडिअखौहाय आङो बेखिनियावनो फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमगोन। बाय बाय।